नोंथांमोना नायदों बड'लेण्ड एफेयार्सआव रादाबनि सम। बयखौबो बरायबाय। माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ आसाम सोरखारा माबायदियै रेहाय होनाय जागोन? नोंथांमोननि थाखाय माइक्र' फाइनेन्सखौ लाना बयनिख्रुइ गोसो होनो गोनां रादाब। सेथिबारनि थाखाय केबिनेटआ गनायथि फोसावदों। केबिनेटआ महर होदों दि माबायदि माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ रेहाय होनाय जागोन। हिमन्त बिश्व शर्माया माइक्र' फाइनेन्सखौ लानानै बुंबोनाय गासैबो बाथ्रानि सायाव केबिनेटआ महर होदों। केबिनेटआव माइक्र' फाइनेन्सखौ लाना हरखाबै मोनसे थि खालामनानै लानाय जाबाय, जेराव दाहार लानाय आइजोफोरखौ मोनथाम बाहागोआव रानदों। सेथि बाहागोआव रानजानाय आइजोफोर समबादि दाहार होबाय थानाय आइजोफोरनो थुलुंगाखांआरि एकाडेमि हाइज' होनाय जागोन होननानै बुंदों। बुंफिनबावदों सेथि बाहागोआव रानजानाय आइजोफोर समबादि दाहार होबाय थानाय आइजोफोरनो थुलुंगाखांआरि एकाडेमि हाइज' होनाय जागोन होननानै फोरमायदों। नैथि बाहागोआव दं समबादि दाहार होबाय थादोंमोन नाथाय हरखाबै जायफ्रा दाहार होनायखौ बन्द खालामबाय बिसोर आइजोफोरनि अभारडिउ सोरखारा होगोन होनना बुंदों आरो लोगोसे बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि बाथ्रा फोसावदों। बे समाव जों बुंफिनबावदों नैथि बाहागोआव दं समबादि दाहार होबाय थादोंमोन नाथाय हरखाबै जायफ्रा दाहार होनायखौ बन्द खालामबाय बिसोर आइजोफोरनि अभारडिउ सोरखारा होगोन होनना बुंदों आरो लोगोसे बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि बाथ्रा फोसावदों। थामथि बाहागोआव दङ दासिमहालागै जायफोर आइजोफ्रा दाहार सुख'फिनाखै बिथांमोनखौ बुंदों दाहारनि रेहाय मोननो हादोंब्लाबो भबिष्यत इयुन समाव बेंकनिफ्राय दाहार मोननाय नंला होननानै फोरमायदों। आरो बे समाव जों बुंफिनबावदों थामथि बाहागोआव दासिमहालागै जायफोर आइजोफ्रा दाहार सुख'फिनाखै बिथांमोनखौ बुंदों दाहारनि रेहाय मोननो हादोंब्लाबो भबिष्यत इयुन समाव बेंकनिफ्राय दाहार मोननाय नंला होननानै फोसावदों।